नानि आदा सफैबाय। औ सफैबाय। बोरो आंनो मा लाबोदों? गैया नानि नोंनो जेबो लाबोनो हायासै आं। दखाना गासिबो बन्द गोजा। उफ। दे नांखायाबो आंखौ अनखाया नों। बिदि नङालै नानि र' मालाबा लाबोगोन आं बेसेबां नांगौला। नानि नैबे बेगाव आंनि गस्ला लंपेन्ट दं मैला जाजोब्बाय सुना दोनलाय। फैलायबाय जाथारलायबाय खालि गस्ला लंपेन्ट सुनायनि दावरावल' आंबा जेबो लाबोआ। हेलौ जांगिला। औ अनसाय। माथो न'आव फैबाय नों? औ मैया सफैदों। फैदोरा गामिनि बिफां सायाव जिरायना रायलायनोसै मोजां गाज्रि। दे थांजागोन दे। औ दे। ओइ अनसाय। औ माबोरै दं? मोजां आंनालाय बिदिनोसै ओरैबो थाङा दे ओरैबो फैया। जिरायदो। ओमफ्राय माब्रै दं खबरफ्रालाय? मोजां आंनाबो बिदिनोसै माथो खालामबावनो सानबाबो जेबो जाला माथो। बोथोरफ्रानो फारथिंसिमबो जारला। फरायनाय जोब्बा माबा मोनसे खालामनानै थानो सानबायमोन नाथाय साननायफ्राबो जेबो जालाबालाय माथो खालामबावनो। औ बेनोथ'। आंलाय सानदोंमोन नोंखौ टाउननिफ्राय सोरबा सिख्लाखौ लाबोफागोन नाथाय माथो हारसिंसो फैबाय। टाउननि सिख्लाफ्रालाय जोंनि बेफोरबायदि गामियाव बहा फैनोलै अनसाय। ओरैनोबा टाउननि सिख्लाफ्रा टाउनावल'सो मोजां मोनो। आदसा बेफोरखौ दोनथ'दो ओमफ्राय नोंहा गाबोनफोर माबाफोर खामानि दं नामा? गाबोनथ' गैखाया। खामानि गैयाबा जोंनाव बेरायनो थांदो। आदसा थांजागोन। दे बिदिबा थांलायसै नामा औ गाबोन थांबानो जाबाय। दे। दे गाबोन लोगो मोनसिगोन आदसा दे थांबानो जाबाय। थांगोन दे। बाय। दे बिदिबा। दे। सफैबाय अनसाय? औ सफैबाय। फैदो दे जिरायफै। लामायाव खस्थ' मोनबोआसै? औ खस्थ' मोनासै। औ नानि नै आलासि सफैबाय एलाबोलाय। औ अनसाय नों बिदिबा दसे जिरायथ' आं एसे न'आव जगार खालामनि। आदसा दे। जिरायथ'। नै आदा दैया। अनसाय बेनो आंना बिनानावा। माथो मुङा रंगिना। नंगौ नामा? देरथारबाय माथो। औ देरथारबाय नोगोद अख्राथार। आदसा दे बिदिबा थांसै नामा? औ दे जानाय लोंनायासो मोजां जायासै दे मालाबा फैफिनदो। दे अरजाया दे। ओइ नानि नै नोंदा थांसैनो। दे होमबा थांदो। औ दे थाथो होमबा। आदा अनसाय नों नाम्बारा होलांलाय। औ दे नानि लादो 8011 87 45 42। औ थेंक इउ आदा। दे नानि वेलकाम दे। आदा बाजाराव बेदर लायथां आंनि लोगो रैसमै फैनो नागिरदों। बानायफ्राव दाबायदियाव आलासि जाबावना मा बेदर जायोनो ना लोगोआ? जायखिया लाबोलाबाय आंनोबो मेथाइ लाबोफा। फैसा गैया आंनाव मेथाइ सेथाइनि। नायलाय अन्थाइ बिखाया।
आच्छा बस बेबायदि सोबना जानायजों बिसिबां थाबावनोब्रा मालायनाव दम होयै होयै बिसिबां लाबोबावनो बेबायदिजों खिजों हिनजाव मोनबावगोन थोद मोसौ जिखौ मोन्दों बेखौनो जागोनब्रा मा मोनो मोनि बेलाय जोंलाय लेखाबो रोङा फराबो रोङा बेजों जायाबा माथो उफाय दानि जुगाव जायानो दम दं बेनो देरहायो आरो जायजों लोगोसे थाखा फैसा रां रुफा दं बेजोंनो फालो फालो सिख्लाफोर खारफायो खोनाबाय दारिया मा मिथिगौ नोंलाय आं दङ ना नोंगौबोलै बस जायखियानो जाया नों हिनजाव लादो जों नोंनि हाबा जानो लुगैथारबाय थोद मोसौ बिदिबालाय नोंनो हरदो मास मोननैनि उनाव नों लांफिनदो हरफिनगोन आङो थोद बसाबो मा बुङोब्रा फाग्ला फाग्लालै सिन्था दाजा बस लामाजों सासे सिख्ला फैबानो लाखिनानै नोंजों हाबा होगोन मा होनो औ नंगौ थोद सालाफोर खुगायावबो गिदिर गिदिर नोंसोरो खामानियावबो गैया खर'फोरखौसो थां होदोलै हनै बस हनै मै फालांगिया दिनैबा हले फैगासिनो दङ मा नोंनानाव खर' थैनायनि दिनै मा लटारि नांलाबायखोसै दारिया थां सिन्था दाजा बस थ'दो थ' ओइ जारौ जोंना बसआ बैयाव लेंहरदों नोंखौ मानोमोन आदा मा मुं जारौ नोंना आंनि मुङा रैसुमै आदा मोजां हा बहाथो थांनो फैदों बे लकडाउन समावलाय लोगोनाव नाङा नानि थांनो नाङा बोरैबाफोर कर'नाजों सन्देर जागोनबो फै आंजों बै दैमा सेराव आं थांसै आदा आंहा सम गैया नोंसिनि बेबायदि फाल्थु बाथ्राखौ खोनासंनो ओइ रथ' सिख्ला नों ओरै गलांनो सानदों नोंखौ जों बसनोसो हाबा होनो लाबोदों हमदोलै दारिया भाई आंखौ बायलांनायदों फै साला फै मा खल जालायखो बिसोरनालाय हगार होनदों गुन्दा हगार गुन्दा हगार होनदों हगार ओइ सेंग्राफोर मा खल बेलाय बहानि गाज्रिखौसो मा गेलेखोब्रा हो बेखौ सिनायाखै नों जोंखौ होदोलै हैया आइदै थेंक इउ आदा आंखौ बासायनायनि दे थाखाय जेबो नङा दे ओमफ्राय बबाव थांनो नागिरदों सासे लोगोनाव थांनो नागिरदों दे थांदो औ आदा सफैबाय रैसुमै सफैबाय फैदो थ' नानि नै बेदर लाबोबायमोन आं एफा गोबाव बेदर लायनाया सोरबा बाजैजोंसो रायलायबाय थादोंदां औ नोंमाजों लाइन मारिदोंमोन आं बा आदा मा फिल्मनि शुटिं सोलिगासिनो दं थोद गथ' आदाथ' बेरायनो दोनलां जोंखौ बेबायदि बोथोरावलाय अबाव बेरायजालाबायनांगौ बै गामि सेरावनो बेरायहैगोन आदा अनसायखौबो लेंहरफा दे जागोन दे ओंखारहै
आदा नोंसोर सानैजों जिरायथ'दे जों सानैजों बैयाव बेरायहैनो दे थाब फै आदा जांगिला दाखालि आंखौ रैखा खालामनायनि थाखाय थेंक इउ नों नङामोनब्ला आंहा मा जागौमोन जेबो नङा दे मानसियालाय मानसिखौ रैखा खालामखानांगौना आदा जांगिला नों गाज्रि मोनाबा आं फंसे खोथा बुंगौमोन मा बाथ्रा बेलाय बुंना आदा नोंहा जुदि जिउआव रावबो गैयाबा नोंनि गोरबोआव आंखौ बोजबनानै लानो हागोन नामा रेसुमै नों थारैनो थार बाथ्रा बुंदों ना नों उनाव आंखौ बावगारनाय नङाथ' आंनि जिउ जोबबाबो नोंखौ बावनो हानाय नङा आइ लाभ इउ लाभ इउ टु थ' थांसै रोसोमै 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 मा जाखो रोसोमै आहा ओइ बै सिख्लाया दाख्लै जों लोगो हमनायाव बुजाहरदोंमोन ना बेनो दा बेनो फट' खेबदोलै फट' खेबनोसै भाइरेल खालामनांगौ र' सिखार रोसोमै सिखार मोजां खेब जागोन रेसुमै थारैनो आंखौ थार गोसो मोजां मोनोमोनब्ला आंखौ बिदि खालामनाय नङामोन आंनि गोसो गोरबो आरो आंनि फोथायनाय गासैखौबो थेर बेथेर खालामजोब्बाय नों जांगिला नों आंनि खोथाखौ खोनासं रेसुमै आंनि खोथाखौनो खोनासंनो गोसो गैला थादो रेसुमै आं थांनोसै जायजोंनो दं बेजोंनो गोजोन थादो जांगिला आंखौ गारनानै दाथां प्लिज आं जेबो गोरोन्थि मावाखै जांगिला आंखौ गारनानै दाथां जांगिला जांगिला साला जोंखौ बुग्राया दालाय मानि जोंजों फट' खेबनानै भाइरेल खालामजादोंलाय दालाय गावसो जाबाय दा गावस्रा साला औ दालाय माथो जादों साला मोजाङै जाखादों ओइ खोनाबाय बुं सालाफोर बुं मा बाथ्रा बे बुं खोन्थानोसै खोनासं थार बाथ्रा र' मिथिबाय बुं मिथिबाय मा बाथ्रा जांगिला नों आंखौ दिनै मानो नेस्लाखो नों नङाब्ला आं थांनानै थानो हाया आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो सुथुरनि नोजोरावनो आंखौ दिनै नेवसिलांखो जांगिला
नानि मा जाखो मा खालामनो लाखो नों नानि नों मानो बिदि खालामनो लाखो नानि मा जादों खिथानांगोन ना नानि नानि नोंहा मा जादों मानो बिदि खालामनो लाखो नानि आफा आं जांगिलाखौ थार गोसो मोजां मोनोमोन नाथाय बियो दिनै आंखौ नेवसिलांबाय आंनि सिगाङाव मानो खिन्थायाखै नों नानि हेलौ आदै जांगिला फिसा नै आइ रैसुमाया गावनि आखाइखौ हानानै लाबाय हायोबा थाब फैदो मा दे आदै आं थांगासिनो दे आदै दागाबसै आइ दागाबसै जांगिला फिसा फैबाय जाबाय आइ जाबाय दागाबसै आं दं गासिबो थिग जाजोबगोन हेलौ ओइ जांगिला नों जोंखौ खनबेसे बुनो हागोन बायदि मोनदों नोंनानाव आरो नोंबोनांगौ नांगौब्ला 20 मिनिटनि गेजेरावनो लावथि दैयाव फैनोबा फै नङाब्ला नोंनानाव आरो नोंबोनांनि गोथै सहखौसो मोनगोन जोंखौ बेयाव मानो लाबोदों गुन्दाफोर पाप्सफोर नोंसिनि मा दाय मावदों जों जेबो दाय मावाखैनो जोंखौ हगार दा सरबार सिरिदा मासथिनि सिनायाखै बिसोरो बुजिबाय दोन